लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआ जागोन माने जोङो रौतायावहाय थांनो नागिरदों ओमफ्राय रौतायाव थांग्रोगोन आरो फार्स्ट ओमफ्राय बिनि उनावहाय लोखि फुजा जाग्रा जायगाखौबो एसे दिन्थिलांगोन आङो भिडिअनि गेजेरजों माने फुजायाथ' देग्लाय गैया माने फुजाया दङ मेला गैया आरोना अब्लाबो नायलांसै एसे दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो थुदो बिदिब्लालाय आंनि भिडिअखौ नायलांदो आङो भिडिअखौ जागायलांसै जों दायो रौता थांग्रोनोसै दायो रौता मोनफैबाय ओमफ्राय रौतानि आबसु अफिसावहाय जिरायनानै दङ जाहा मुथुनि मोनसे पार्सेल मोनफैदोंनो बेखौनो लांनो फैदों आरो जोंहा मुथुआ हरथाय मोनबाय रावबो गैया सोर दङ ए ओमफ्राय आङो रौतायावहाय क्रिम बायबाय निभिया क्रिम ओमफ्राय खानायाव कालार फुननो कालार मोनसे बायदों माने रेड कालारबो नङा ब्लेक कालारबो नङा एसे गल्डेन टाइपनि आरोना गल्डेनब्लाबो एसेबां गल्डेन नङा सिम्पोल गल्डेन लाना नायनो लुगैदों माने आं लाखायो गोबाव जाथारबायमोन आरो लायैया खानायाबो जा बोरैबा गाज्रि जाथारदों ओमफ्राय आं रौतायावहाय माबा मोनसे बुस्थु जालांनोसै मा जालांनाय जायोथाय र' गारिबो जा खारखादो दावरावथार खर'आ जा मानखादो आंना दहायसो लोबनायमोन ओमफ्राय मानो जा मानदोंथाय दहायसो लोबनायानो खानायाबो बोरैबा जादों खेलायाव मा मारै लांगोन इफ्रा ओरै हमनानै लादों रे प्लास्टिक गैयामोन मा दङ फैफिनगोन ना मामोन मानिफ्राय लाबोदो बेखौ फ्लिपकार्ट एमाजन जोंहा मुथुनि पार्सेला मोनबाय माने माबा दुकाननिसो नामासो दुकाननि कारेन्ट बाल्बसो लोगोफोर जोंहा मुथुनि पार्सेला नै दुकाननि बाल्ब आरोना एमाजननिफ्राय बिहरनायनो आंबो मिन्थियामोन ओमफ्राय आंथ' लोखि फुजा नायनो होननासो लिंबोदों फुजायानो गैया देग्लाय अब्लाबो माने ओरैनो बेरायथ'थ' होननानै लिंबोदों आरो ओमफ्राय नै आंखौ आबसु फुजायावसो लाना फैबाय मानो दाबो जायाखै हा कल खालामखानायसो दां माथो आं भिडिअ आपल'ड होदोंमोन लोगोफोर नेटानो जा बिजिखा जास्राया
दायो जोङो जाखांबाय आङो पकरा जाबाय जाहा मुथुआ सासन जाबाय ओमफ्राय दायो थांसै जोङो न'आव थांबाय थानोसै ओमफ्राय माने लोखि फुजा जाग्रा जायगाखौ आं देखायगोन होन्दोंमोन ना दायो देखायलांसै मोनासिगोनबो हनै थांबाय थानोसै नै जोङो मेला जाग्रा जायगायाव मोनफैबाय लोखि फुजा जाग्रा जायगायाव आफसुस थानाय बायदि मोनदों आरोना मानसिफोरखौ माने जानांगौमोन बायदि मोनदों आरो माने फिसा फिसा दुखान होलायलायदों ना आंथ' बेबायदिबो जादों होननानै सानस्रायाखैमोन ओमफ्राय जोङो खुलुमलांसै एसे दायो जोङो न'आव थांफिनसै नै आंहा गावज्रु ज्रु जाजोब्बाय मन्दिरबो खुलुमबाय लोखि फुजा ओमफ्राय सान हाबनायजोंनो बोरैबा नुजोब्बाय मानसिखौनो ओमफ्राय जों दायो थांसै न'आव